बयखौबो बरायनाय थाबाय। आंनि मुङा एलबार्ट दैमारि। दिनैनि बे गोदान भिडिअ'आव गोदान महरनि कर'ना भाइरास निउ भेरिएन्ट आरो बेनि लैखोना मा, जोङो बे निउ भेरिएन्टखौ गिनांगौ नामा, बेनि सोमोन्दै गुवारै बुंलांगोन। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। बे निउ सिभियार कभिड भेरिएन्टखौ B11282 होननानै मिथिनाय जायो। बेखौ नेशनेल इनस्टिट्युट अफ भाइर'ल'जि पुनेआव दोङो। बिथांमोना रिसार्च खालामनानै मोननो हादों बेयो गोदान महरनि मोनसे कर'ना भाइरास बावैसो जोंनि भारतआव मोननो हादों। थारैनो बुंनो थाङोब्ला बे कर'ना भाइरासआ जोंनि हादराव जोबनायनि लामाथिं फैदोंमोन। बुहुद खमायबाय होननानै बुंनो हायो। नाथाय ब्राजिल आरो इउकेनिफ्राय फैनाय, हमनानै ला जोंनि भारतनिफ्रायनो सोरबा फरायनो थाहैनाय, दावबायनो थांनाय, खामानि मावनो थांनाय, बिसोर फैनायाव इन्टारनेशनेल पेसेन्जार बिसोरनि देहायाव निउ कर'ना बेखौ मोननो हादों, निउ भेरिएन्ट। बिथांमोननि देहानि थैखौ लानानै टेस्ट खालामनायाव बेखौ मोननो हादों। बे निउ भेरिएन्टखौनो सोरबा डेल्टा मुङैबो बुंनो हमदों। बे बेमारनि लैखोनालाय माथो? लैखोन, साइन एन्ड सिम्पटम्स। बे बेमारनि लैखोना जाबाय लांस इनफेक्शन। जोंनि हां लानायाव गोबां प्रब्लेम जानो हागौ। जे सिगांनि जे लैखोनमोन बिनिसायबो बेयो गिथावनासिन जानो हागौ। बे लांसफोरखौ जाख्ल'लाङो, इनफेक्शना बारा जायो आरो हरखाबैनो मोनो जोंनि वेटआ, जोंनि अजना खमायलांनो हागौ। बेयाव नुनो मोनदों दा हरखाबैनो वेट लस, आनएक्सप्लेन वेट लस, हरखाबै जोंनि वेटआ खमायलांनो हागौ। बे जि निउ भेरिएन्ट फैदों, बे निउ भेरिएन्टखौ जों नुनो मोनदों। जेब्ला जोंनि लांसआ इनफेक्शन जागोन अब्ला जों मिथिनो मोनखायो लांसनि खामानिया मा, हां लानाय। जेब्ला जों हां लानो हाया अब्ला जों माबायदि खस्थ' मोनो जों बयबो मिथिखागौ। बेयो गिथावनासिन नामा? नंगौ, बे गिथावनायानो। मानोना बियो निउ भेरिएन्ट। बेनि थाखाय जानांगौ भेक्सिनखौ दाहालागै प्रिपेयार खालामनो हायाखै। निउ भेरिएन्ट बेयो, बेनिखाय बेखौ गिनांगौबो जोङो। बेयो माने बिथिं जों लैखोन नुनो मोनदों, जोंनि अजना खमायलाङो, वेटआ हरखाबनो खमायलाङो। बेफोरखौ नायनानै बियो गिथावना होननानै जोङो साननो हायो। आरो जों लांस इनफेक्शन जायोबाथ' जों मिथिखागोन हां लानाय, बेनिखायनो बेयो गिथावना। नंगौ, बे गिथावना जानो हागौ। साइन्टिस्टफोरनि बुंनाय बायदिब्ला बे गिथावना जानो हागौ। ओमफ्राय जोङो गिनांगौ नामा? गिनांगौ मानेथ' गिनांगौआनो। मानोना बेयो निउ भेरिएन्ट। बेखौ साइन्टिस्टफोरा रिसार्च खालामगासिनो दङ आरो बिनि थाखाय गोबां लेब नांगौ जानानै दङ आरो बेखौ गभर्नमेन्टआ जगायनानै होगोन। बिनि थाखाय जेसेबांनो एभेलेबेल, माने नांगौ जानाय एभेलेबेल लेबफोर थागोन, एसेबांनो जोङो बे कर'ना भाइरासखौ डिटेक्ट खालामनो हागोन। डिटेक्ट खालामबा जोङो बे गोसारनायनिफ्राय जोङो दबथायनो हागोन। गिनांगौबो एसेबां गैया। मानोना बे गोदान बेमार जोंनि इन्डियाआव फैनाय, बेखायनो एसेबां गिनांगौ गैया। जोङो बे निउ भेरिएन्ट B11282 नि थाखाय सामोल थानाया मोजां। जों भेक्सिनफोरखौ लानांगौ। जोङो हेन्ड वाशिं, आखाइफोरखौ सुनांगौ माबा मोनसे जानायनि सिगां। मास्कफोरखौ गाननांगौ जोङो। ससियेल डिस्टेन्सफोरखौ जोङो मानिनांगौ बेफोर बेमारखौ जों होबथानो थाखाय। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो बेल आइकनखौ थुनो दाबावगा। आंनि भिडिअ'आ बेनोसै। गोजोन्थों।